हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बिउटि बसुमतारीनि प्रडिउस खालामनाय मोनसे समायना बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों मादि देलाइनाय। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों बर'निनो सासे मुंदांखा एक्टर बिथां सिमां सैनारि आरो जौगाफुनाय एक्ट्रेस लीना बसुमतारी। बे मिउजिक भिडिअआव कनसेप्ट डाइरेक्शन कोरियोग्राफ खालामदों बिग्राइ बसुमतारी आरो डि कलरिस्ट। बेजों लोगोसे पोस्ट प्रडाक्शनाव दं स्वरां बसुमतारी, मेकआपआव दं मानब ब्रह्म आरो कल्पना बसुमतारी। लाइटआव दं बिरबल नार्जारी आरो सुशिल बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गेरेम ब्रह्म आरो बर'नि सासे मुंदांखा रोजाबगिरि नितामनि बर'। लाइरिक्सखौ होदों मिथिसार बसुमतारी आरो गेरेम ब्रह्म। टिउनखौ होदों गेरेम ब्रह्म। मिउजिकआ जादों साम स्टुडिअ मिउजिक। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ बिएन प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो रिलिज खालामजाबाय। जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो एक्साइटेड जानानै दंमोन, नोंथांमोना बिएन प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नङाब्लाबो बे भिडिअनि फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय। लोगोफोर, बेनिफ्रायबो नोंथांमोना नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।